Ruan ek dur benai deng. Hah? Kata tawa nukaya. Ini lagi perang berambo dong. Nukai. Nukai. Nungna nungale. Lagi dangerous bustu ni me 5,000 lagi warning lagi per finally lagi per Guwahati. Decathlon peten dong. Decathlon nama anda punga lagi per. Kamu nana ada masalah lagi per ang mama lagi. Oke. Per Naukata to Guwahati nih 69.9 kilometer. 1 kilometer sudah kana ini. Oh, kau kilometer sudah kelihatan lagi pernah. Pernah finally. Oh, Decathlon. Habilan sih lagi per. Desa busu bendeng lagi. Kamu tak kau. Ayo pergi dengan dengan ayo pergi. Malah ini sih lagi per nih. Cukup naik sih nih. Boros supaya nih. Puri kata nih. Wow, lagi per. Mama mana lagi per. Entah mana naik lagi sadar nah. Oh, finally lagi per siapa macam ni. Oh my god. Finally look at siapa habai le. Oh my god, look at ni. Oh, look at oh my god. Oh. Fagla jaga look at ni. Danger tam khala look at. Wow, ni. Ang bekon main betul ni. Ni, bekon main betul. Bekon main betul ni. Oh my god. Oh, look at ni. Nai tu. Price kau nai look at nai. Ini. 4,499. Oh my god, look at me. Oh my god. Fagla jaga look at damper branded. Hey, look at what ni. Oh, itu apa ni? Hah? Fagla khadam look at. Hey, pesan ya? Ini. Oh, 13,000 jonta. Mana ni? Oh my god, lagi apa ni? 13,000 ni. Ni ya, tambah kena lagi apa? Oh my god. Exercise kam ni, nang tamu nang dekha kasih deh. Lagi apa? Exercise kam ni bustu deh ni. Oh ini. Gym ni, lagi apa ni? Oh. Berat macam, nang tamu nang lagi berpihbla, thang nama kena rena, mal perkau. Ada bayi lana kisah nang tamu nang ni. Ni lagi per. Oh my god. Lagi per ni be zonta ko ang zora si bye. Lagi per taman yang gan bay thadang ara ampai ni oni pisau mana nai lai 699 no mana lagi per ni. Oh my god. Nai lagi per zonta. Nang thang mana ma di sini zonta nangau ni lagi per. Oh my god. Ni. Oh lagi per. Oh my god. Oh, look at for ni lah, ladies ni sini. Ladies per ni pray. Ni, hindu pun tak kena look for. Kaji mana look for na? Ladies ni bete. Ni, ladies ni jonta look for. Oh my god. Ni, ladies ni. Ni look for ladies ni. Dah look for file ni sport ni deh. Look for sport ni. Oh my god. Ni look for football. Ni, football look for. Football deh, ni ya. Zonta ni. Muzang. Kasih muzang lagi per. Finally yang cycle bazar oke yang cycle bazar mana? Cycle. Thana itu pilih biar lagi per na. Nang thama yang dekha langgas ni lagi per ni. Bisa per ni cycle. Oh lagi per ni. Sport ni cycle lagi per. Oh my god ni. Oh, cycle lagi mana cycle? Macam, danger ke sana ini. Oh, mai lai, mati jadi lai. Wow, cycle lah. Oh, danger ini cycle lah. Wow. Oh, cycle lah. Cycle soalnya ni orang naik helmet, koro orang naik helmet. Ni bedi korola ni helmet, sosoma. Pura macam mana ni? Kakak pernah aku ni, ni, kiri. Ikan ni, rengal. Oh my god, rengal. Oi pap. Ni ya, ni pura letos. Letos semua nong aja. Ni be. Oh nong apa kan ini na? Ini.
Wow, tuh kakak boleh, bro, kakak. Saya, dengan itu kebetulan. Oh iya, saya kelan. Kos nonga logoफोर. Oh, ini jontai. Oh, jontai nonga, bibu nih. Pakai solnैसो. Pa. Jangan nonga logoफोर. Jangan nonga. Oh my god. फोर लाखांबायनो नै लंपेन्ट लाखांबाय लोगोफोर नै ओमफ्राय बेग लाखांबाय लोगोफोर नै लाखांबायनो एसे लाखांबाय माने लाखांबाय आरो लोगोफोर ना एसे लाखांबायनो लोगोफोर ओमफ्राय लाहोलांनोसै एबारनिया जेकेट लानोसै लोगोफोर जेकेट बुजिबाय एबारनिया लोगोफोर जेकेट नायनोसै जेकेट नायनो दे लोगोफोर जेकेट नायनोसै एबारनिया नायफोर लोगोफोर 5000 गोजा आरो ना दा ओमफ्राय मा लानोसै दा एसे माबा लानोसै नामा गोब्बा लानोसै मा गोब्बा बेफोरखौ डाटाद्राय नुदों लोगोफोर डाटाद्राय बुजिबायना बेखौ नायदों लोगोफोर ओमफ्राय नै गानना नायखाबाय आरो लोगोफोर मिथिबायना लोगोफोर गानना नायखाबाय माबायदि नुदों मिथिया आरो लोगोफोर मिथिबायना नै बाराखा नङा लोगोफोर गुदुंखा नै लोगोफोर लाबाय नै मोनसे लाबाय मोननै लाबाय मोनब्रै आइटेम लाबाय लोगोफोर ना जेकेट लोगोफोर अके दा लोगोफोरनि गारि लाबाय नै माला बुरजा जाबायना लोगोफोरनि बुजिबाय लोगोफोर बेबायदि आरोना बिन्दास नोंथांमोना लाबोनो थाखायबो नै खौ लोगोफोर फादारनो लाबाय आरोना फादारनो लाबाय लोगोफोर नै लोगोफोर लालायबाय नै 3000 हा गानखाबाय आरो लोगोफोर 3000 दै लोगोफोरनि गानखाबाय नै लोगोफोर 3000 माबे नुदों नै ब्र गानखाबाय 3000 नि गानखाबाय थिगाना ये ब्र'आ नै दुरबे नायदों माबायदि नुदों हा खाथियाव थाबा नुखाया sama ada गोजाननिखौ खाथियाव एकदम जुम एकदमनि खाथियाव नुयो आइफन सेभेन पातामनाय नङा जाने नोंखौ नुवाखैना आं दा नुवाखै खरसा नायसै नायलाय नोंखौ नुवाखैना आं दा हा नोंखौ नुवाखैना नुवाखै नङाले एकदम गोजाननिखौसो नुयो ये माथिं लोगोफोर डेन्जारेस बुस्थु नैबे 5000 लोगोफोर डेन्जार बुस्थु नायनो माबायदि नुदों Oh my god, original होनबाबो भुल गैया ने Oh my god, guys. Này. Oh my god. Không lấy. Oh, आं दामखौ खिथानो लोगो हा ओमफ्राय नैबे लोगोफोर नैबे 9000 ओमफ्राय नैबे 9000 ओमफ्य नैबे 4000 ओमफ्य नैबे दा आं नायनाया 5000 लोगोफोर डेन्जारेस दुरबिनलै Oh my god. मान नांगौलै Oh my god. लादिया लोगोफोर लाथ'ला आं नेक्स्टआव लागोन माथो हमनोबो हागोनलै बेफोरखौ लाबा गारियाव दै हमजाया बेफोरो माने नै आर्मिनि श'रुमावसो दङ नै लोगोफोर नाय नै Oh my god नै लोगोफोर नै पुरा आर्मिनि ड्रेस गोजा नै लोगोफोर ओरैबायदि फाग्ला जाबाय आरो मथा मथि 10,000 नि लाबायनोखा ओमफ्राय ओरैबायदि फाग्ला जाबाय आरो नै आंखौ सोगासै नै फाग्लालै आयु हैट खोनागोन टेनसन होलाय फैसालाय Wow. एबार स्पर्टनियाव फैदों आरो स्पर्टनियाव उस्ति देखायलायनोसै स्पर्टनि लोगोफोर दै नै Oh my god नै स्पर्टनि shit नियावबो नै लेडिसनि स्पर्टनि लेडिस गोजानि लोगोफोर फाग्ला जागोन ने मथा मथि 1 लाखसो थोगोलै नों लानो गोनां बुस्थुखौ ना बेयाव आरो थालांबावगोनसो लोगोफोर डेन्जार बुस्थु लोगोफोर बिराद लाबाय नेक्स्टआव फैबावगोन आं लोगोफोर बिराद लाबाय लोगोफोर फाइनालि एबारना बिल थांसिगोन बिल पुरा 10,000 नि सायाव थांगोन आरो लोगोफोर फाइनालि नै लोगोफोर थांसिगोन लोगोफोर बिल थांसिगोन नै लोगोफोर लानोसै Decathlon लोगोफोर थावजेननि ससमा गाननायदों नै थावजेननि ससमा Oh my god हुरु दाबां Oh my god guys फोरनै कार्ड लागोन आं कार्ड लानायखाय गाहामदा नै 6002133 नाम Samdan space Bor
बिल बिल जागासिनो लोगोफोर बिल सक्सेस हो गया हो गया मतलब हो गया फाइनली लाबाय लोगोफोर नै पेकिं खालामगासिनो दङ फाइनली लाबाय लोगोफोर थांनिसै डेक'ले लोगोफोर फाइनली लाबाय आरो ना ओमफ्राय बारा मोजां देखायनाय जायासै नोंथांमोना फैनो हागोन डेक'लेन लोगोफोर नै कारजों कार डेक'लेन लोगोफोर नोंथांमोना फैनो हागोन दे लोगोफोर दे ओमफ्राय नोंथांमोना आं एसे ओस्टि देखायनो लोगोफोर नायनो नाय डेक'लेनखौ नायनो आजरा गुवाहाटि लोगोफोर अके लोगोफोर टाटा बाय बाय